अंगनबाड़ी कर्मी ते सहकर्मी रंगनी जे चिनी बारी नानी तंगमानी बारिया हंगाते चिनी चाकरी जे हिनै बसं गयनो खाइजागिया अबनि बागै माने बेतन चिनी बेतन बाटा बारिया हंगाते जों आबन बागै जों म प्रतिबाद ते जों चिनी सार सिडिपि थानी म कागज याफानना बागै जों तिनि पालखाय सुप्रीम कोर्ट नि कागज जे फाइमानि जों आबन सानि थानी याफानना बागै जों तिनि अर যদি নরক অম হাই কে ইয়াফারিব নংনি দাবি পূরণ খাইছে এখাই নরক ইয়াকুলো তামো চবা খাইনাই जों जुदि म दाबिनो जोनो पूरण खाइरिया हांगाय जों बसखाङो तेबो चबा कतर खाइ जों अंखनानि सिनि बाध्य नरक तिन जेव हिमबतक खाइ फाइमानि बजागान हयते हिमबतक खाइ नरक तिन म जों अर 12 छदर माटनि हयते जों को सीडीपीओ अफिस तुलासीकर आईसीडीएस अफिस पर्यन्त जों रेली खाइ तै बियां बरक फेके दङ र सिनर जों इको जों अर जतो तुलासीकर ब्लक नि जतो अंक सेक्टर नि न जों अर सबाय जाकिनि नि सिनिमो आनि सिनिमोखै बानति दे बर्मा पॉलिटिकल बाबे खालाय दङ र जों पॉलिटिकल बाबे जों म सिनि अंगनवाड़ी कर्मी द्रिन्दता बबरो सिमि चेंग जाखन नंनि म हाय जे नंनि दाबि साननानि चिनी म दाबि खायथ जों दाबि खायथ प्राय बसर न जों दाबि खायथ सानै दंग हायफानो जों म हायखा कटर खाय रेली खायजाया तामन बागै हेंगाखाय जों जोनो आसक तै दलायब करे जों आबर न आसक आं पैसा खरच खाय खायनाबो चिनी सहज गंग माने कुलग्यानि बागै जों खायरा गया खायनानि थांया ओंखाय जों किजा नांखांखाय जों सानि थानि सोंग सानो सोंगैयाखनै सावैंगो माने बुजिना हारु ओंखाय ताबुक हेंगाखाय जों दिनेर पर दिन जों तेबो माने चिन अंगनवाड़ी कर्मी जेबाबे जों सामुं खाइ फाइ दंगो चिनी आ सामुंनि मुले जों कुनो चिनी दाम गरै जों ताम हंखाय जों चिनी जे मानथाय चिनी योग्यता अनुसारे जों जे मानथाय दं माने जोनो बन्चित खायतनि ओ हंखाखाय जों आबनो ब जागा थांगै जों आबनो सोरा हामानाय जों आबनो नायनानि बागै जों प्रस्तुत दंगो ता नर आगि आसो गोबां म अबाहायके आन्दोलन खालाय दङ नं जे मान थागो माननानि बागै ताबुक आगिनि सिम खालाय फैबोन माय आं ताबुक अ माहायके खालायमानि यागल मारा मान नर ब बाहायबा माने मादे माननानि मान या कक्त जों आबो ग्यारेन्टी रि साइमे तामा हिमबा आबो जे ऊपर महल बरंनि छे इच्छा बरक रिखांखा तिनिबो मानो खोनाबो मानो रिया हांखाय जों चिनी बयस काला फाना जों मानिया फाना जों पाइ थै मानो मानिया माने रिउइ मानिया बा मानलिया नर अ माके गोबां मा खालायमानि यागल माय आं ताम खायनाय रिउइ मानिया हिमबा जत सम्भव जों चिनी कर्मी र माने आन्दोलन जों अंखरि नायनाय जों बोसोक ब जागा थांखाखाय माने अबनि सुरा हामान जों नायनाय नि साजाखा माने तिनी अर जों डेपुटेशन याफारं कागज जे चिनी कपि जे याफारना फाइमानि हंके चिनी सार तिनी अफिस गरै ब बिनि नांखौमानि सामुंगो माथांका हंके आबन बागै ब इनचार्ज खालांखा ओ चिनी केशियर बाबुनो बनो जों बिनि यागनो याफारि रिखा ताम सागा बनि यागल याफारमान बनि यागल ब साका जे ब सार फाइगाखाय जतन अब कपि सय नायकलै आयांगो पाठक जांनाय नरनि मेन दाबि तामो चिनी मेन दाबि हंके जों अर पाँचटा दाबि चिनी ओ चाकरिनो नियमनि बिसिंथि माने समानै जन रिनानि नायकलनानि बागै रेगुलार खायनानि ओंखायते आबनि माने बेतन ब समान ताले न माने चिनी बेतन रिजांनानि उंथुन हाबता गते कैसा हंका द पेमेंट ऑफ ग्रेजुइटी एसिटी 1972 एर आवटाय अफसरेर पर ग्रेजुइटी प्रदान अब कैसा गते तंगो आरम बिसिं अफसरनि परजनो सरकारी कर्मचारी उंगै जे पेंशन चिनी आ सुजुग सुविधा रक्सनो रिनानि उंथुन गते चाकरी अफसर थांमान बिसिंगो बसनो 65 बसरनि बिसिंगो नारगनानि उंथुन अबनि बागै जों दाबिनो नरन तिनि जे लामा हिमबै नरक जर तिनि कपि रे फैमाने बजानसिम होइखाय जों तिनि अब 12 छदर हाई स्कुल नि हयते इको तुलासीकर ब्लक फायै आईसीडीएस फाया खनै जों बथाक पाइ
norok buskango mo hai dabi manya nong je dabi khaimani manya ke norok buskani statement tamna nai जों म दाबिनो जुदि जों दाबो सिनि म दाबिनो जों केबो पुरन खाइरि मे आंखाय जों बुसकांगो तेबो कतर आन्दोलन जों थानानि बाध्य नाय nunu sini mungkai आनि सिनि मुंगा बानति देबरमा nungbo center to आं चरन सादु पारा आंगनवाड़ी केन्द्र बाबा हाय वानसं नंग ने दाबि रंनो मानि जांनाय दाना बाबा हाय वानसं न माने सिनि म दाबिनो त जों त दाबो माने साइमेयाखौ जों मानानो हिनिबो माने सिनि उपर महालक बरक बिखा कायबा जों माननाय आकक आसक जाति आसा बिसास जों नारगो hambai No, nasi kare. Kamu. Dapat semua accept saja. Abang no tahu terus service select nih, mana gitu nih, ya kalau bisa. sani sini mungkai Hah? sani sini kami sini Office nih berapa? Head clerk, mungkin unsur dah berapa? kan tabo jarane borba bokri ni bagai nang bo jore nono di charge kamo bai bokri bai nang ne o kagos no ya sakha Ya sah. ताम ताम दाबि रंनो ति बरो बाबा रिखा Tapi dah itu borok. Borok no bakal sendiri. Borok ramas sendiri.